हानि जेंना, सोलोंथाइनि जेंना, समाजारि गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै बिथांमोना बयबो खोथा बुंदों आरो बिनि सायाव आंबो बिथांमोनजों रिप्लाइ होनायजों लोगोसे आंनि साननायफोरखौ बिथांमोननो बुंदों। जा मोजां जायगायाव दंफैयो आं दा नैबे माबा मन्दिर आरो जों थानाय जायगानि बिराद मोजां दै बोहैबाय थायो बाहाय। सान्दुंबो दुंबाय दा नै बाहाय आराम जिरायनानै भिडिअ बानायसां नोंसिना। दिनै दा नैबे भिडिअआव आं नोंथांमोनखौ बेखौनो फोरमायनो सानदों। दा जोंनि बर'फोरा जाय जायगायाव जों दा संसार जाबोगासिनो दं, आबै आबौमोना गोदोनिफ्रायनो गोदो गोदाय जोंनि खय बोसोर बेसेबांबा बोसोर सिगां आवगायनिफ्रायनो, नाथाय दा दिनै ओरैबायदि दावहा नांबोयै नांबोयै बिराद आन्दालन खालामबोयै जों खालामनानै बुहुमावनो जों मोनसे सिनायथिखौ मोननो हाबाय, बे आइडेन्टिटिखौ मोननो हाबायना। जे जायगायाव जोंनो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टनि एग्रिमेन्टजों मोनसे बिटिसि एरियाखौ होबाय। दा बेयाव जोंहा थांनानै थानो थाखाय माने फ्रिदम मोनसे पावारजों थांनानै थानो हायो आरोना। दा बे पावारजों थांनानै थानो हानायावबो बेयाव माखासे प्रब्लेमा माबिदा दिनै जोंनि जायगायाव माने गोबां जाथिफोर दङ। दा ट्राइबेल मानसियानो जोंनि आसामाव लोगो 22टा ट्राइबेल मानसिफोर दङ। बे ट्राइबेल मानसिफोरखौ लानानै जों मोनसे रायजोखौ, मोनसे स्टेटखौ माने सालायनांगौआ गोरलै नङा आरोना। दिनै जोंनि माबा बिटिसि बिटिआर जे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो जायफोर माबाखौ एग्रिमेन्टखौ मोनखांनायनि उनावबो जायफोरखौ मावनो हायाखै, बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंनाव जों सिर्फ बर'फोरल' थाया बिटिसि एरियायाव, बड'लेण्डआव, मानोना गोबां ट्राइबेल जनजातिनि मानसिफोर थायो। दा बेफोरखौ लानानैसो जोङो जोंनि जायगाखौ सामलायलांनांगौ। दिनै जोंनि जायगायाव आबै आबौमोना गोदो गोदायनिफ्रायनो संसार जाबोदों। बे जाबोनायावबो आंनि साननायाव जोंनि गामि एरियायावनो हमनानै ला 60% जाय मानसिफोरा दिनै लेन्ड हल्डिं, जाय माने हानि फाट्टा गैजाया आरोना। दिनै जोङो आसामाव बै समाव माने दस्रा जाथिफोरखौ लायोबा 50%आनो हमनानै ला बिलासपारा साइडनिफ्राय ओरै बरपेटा थरपेटा धुब्रिथिंजायनिफ्राय लानानै बर'फ्रा लगभग जेरावबो दंजोबोमोन बै समाव। दिनै माबि जोंना गाव गावनि मोनसे फाक्का मजबुत माने गावनि होननानै लानो थाखाय मोनसे लेखा बा लेन्ड फाट्टा गैयैनि थाखायनो जों दिनै बै जायगानिफ्राय गारनानैबो खारबोनांदों, बा फाननानै गाव गावखौ संसार जानायाव मोजाङै हेन्डेल खालामनो हायैनि थाखाय, खामानि मावनानै जानो रोङैनि थाखायबो फानबोनांदों जानांगौ। नङाबा माखासे जातिफोरनि प्रेसारनि सायावबो जों फाननानै फैनांगौ जानांगौ आरोना। दिनै सरकारासो बेफोरबायदि खामानिखौ दिनै माने जोंनि पाब्लिकनो जागरुक होनानै खालामहोनो नागिरगासिनो दं। अब्लाबो जोंनि मानसिफ्रा माबि गोदोनिफ्रायनो अफिस टफिस माने भाषा रायज्लायनायाव बांद्राय स्मार्ट गैयिनि थाखायनो जों बैफोर खामानिखौ मावनानै लानो हायाखै जानो हागौ। नङाब्ला जों एफा एनै फैसा होनानै माने बेफोरखौ थिग खालामनानै लानो हायोमोन, लेखाफोरखौ बानायनानै लानो हायोमोन। नाथाय दिनैसिमबो बे गैया आरोना। बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दा दिनै जोंनि जायगायाव नों नाय, जों जेब्ला उन्दै उन्दैमोन जोंनि समाव बै लान्जाय गोलाव जाग्राखौ आं स्पेसियेलि बुंगोन, बाखि जाथिनि मानसिफ्रा एथ'ग्राम माने दस्रा जाथिनि सायाव नाख्रेबनाय बा बेखौ सिख'नानै लानाय, गाज्रि खामानि मावनाया एथ'ग्राम थाया। नाथाय बैसोर मानसिनि लान्जाय गोलाव जाग्राफोरना एसेबाबो जों दा बायहेरायाव ओंखारनानैबो मोनथिखागौ, माने जोंनि भारत हादरनिनो गुबुन गुबुन जेखि जाया स्टेटआवनो बिसोरो गावनि फुजा होग्रा जायगा न'खौ लुग्रोनानै गोबां माने हा आवग्रोनाय, फैसा फानहरग्राफोर थायो बिसिना। मानोना एफा दुनियानि देरसिन सुबुं पपुलेसननि मानसि बिसोरो, 57 कान्ट्रि अलरेडि वर्ल्डआव दंखायो बिसिना। अब्लाबो बिसिनि मथ'आ माबि कि पपुलेसनखौ बारायनानै कब्जा खालामनानै लाजोबनाय। दा दिनै आङो आम पाब्लिकफोर जेसेबांनाखि दङ, जों जे जायगायाव थादों, जोंनि एरियायाव थादों, जोंनि आसामावथ' दाबो बिराद माने गभर्नमेन्टनि हायानो ओरैबायदि दङ
जोंनि जाथिफ्राथ' दै सेराव बांसिन थायानो फ्राय दा गुबुन जाथिफ्रा फैनानै थाफैयो बे जाथिफोरखौ जायफोरा फैनानै दंफैयो बेसोरखौ माने जोङो बुंहैनांगौ बा बेनिफ्राय थांहोनो नाजानांगौ जुदि जाया अब्ला पुलिसफोरनि एफआइआर होनांगौ आरोना बेफोरबायदिखौ दा जोंनि आम पाब्लिकआनो बेफोरबायदि एवारनेसखौ लाबोआब्ला उननि समाव ओरैबायदि जारला जाहैगोन कि जों माने बिसोरजों पपुलेसन हिसाबै जों कम्पेयार खालामनो हाहैनाय नङा आरो दा गुबुन जाथिफ्राबो बेफोरबायदि माबाखौ नोजोर होयोब्ला मोजां जागोन दिनै सरकारा जेबायदि हाफोरनि फाट्टा लेन्डफोर होनो नागिरदों माबा रेजिस्ट्रेसन खालामनानै होनो नागिरदों नाथाय बै माइनरिटि मानसिफ्रा एसेब्लाबो जोंनि जाथिनि बा जोंनि लकेलिटि जाय ट्राइबेल मानसिफोर दं बेफोरनो होनायाव बादा होगासिनो दङ दा बेफोरखौ मोनथिनानै सिगाङावनो जाहाथे जोङो बेफोरखौ खेल खालामनानै जुदि माना खालामखायोब्ला मोजां जागोन आरो दा लिडारफ्रा मा होनदों बेखौ नायनानै एसेब्लाबो नोंसोर बुजिगोन बेयाव लिडारफ्राबो दिनै मा समस्या जालांगासिनो दं बेफोरखौ मावनो थाखाय ना दा गोदोनि समाव एथ'ग्राम बुजिनाय गैयामोन दा बुजिजोब्बा ससियेल मिडियानि गेजेरजों बयबो मिथिजोबगौ दा बेनि थाखायनो जोंबो एसे एलार्ट जाथिनि थाखाय मोजां खामानि मावनो जोङो एलार्ट जानांसिगोन आरो ना दा लिडारफ्रा मा होनो बेफोरखौ खोनासंबानो जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआरनि मोन 30 माहारियारि आफाद आरो फरायसा आफाद जिहेतु 2020 बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव जोङो CC-BTR क'अर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशनखौ जोङो दादोंमोन आरो बे आफादा दिनै फैयै फैयै बिटिआर ओनसोलनि गोजोननि थाखाय सान्थि परिबेस लाबोनाय बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन रावारि गुबुन गुबुन धोरोमारि जि बिथिङानो जायामोन फ्राय 22 माने कमिउनिटि इन बिटिआर बिथांमोननि जिखिनि माहारियारि आफाद आरो माहारियारि गौथुम बयखौबो लानानै जों हाबा मावगासिनो दिनै स्पेसियेल मोनसे जोंहा बेयाव मिटिं आरो सावरायनाय आरो बे क'अर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर आरो लोगोसे बिटिआर काउन्सिल बे बिटिआर काउन्सिलनि जानानै मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बिथांनि माखासे अफिसियेल्स आरो EM बिथांमोन दङमोन आरो 30 अर्गेनाइजेशननि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बेयाव दङमोन दा गुबैयै पिस एन्ड हार्मनिनि सायाव जों सावरायदों लेन्ड इस्यु हा हुनि जेंना गुबुन गुबुन कमिउनिटिया रेज खालामदों बिनि सायाव जों डिसकास खालामदों ससिय' इक'नमिक डेभेलपमेन्टनि सायाव कमिउनिटि डेभेलपमेन्ट बै माहारि हारि हारिसाफोर फिसा फिसा हारि दङ बिथांमोननि जौगानायनि सायाव बिदा फंबाय जोङो बिग ब्रादार हिसाबै एबसुआ बिग ब्रादार हिसाबै गासैखौबो लानानै बिथांमोननि इकुवेल राइट इकुवेल माने जिखिनि बिथांमोननि जि मोननो गोनां जिखिनि बिथिंफोर दङ जायफोरखौ बिथांमोना रेज खालामो बिथांमोननि जिखिनि ग्रिभेन्सेसफोर दङ बेखौ जों खोनासंदों लोगोसे बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि बिथिं दङ बे बिथिंफोरखौ जोङो बिथांमोननो मिथिहोदों आरो लोगोसेनो नैबे जिखिनि एन्टि ससियेल एक्टिभिटिस ड्राग्स एलकहल गेम्बलिं ट्राफिकिं चाइल्ड मेरिज आरो रेप आरो मार्डार मलेस्टेसन जिखिनि इन्सिडेन्ट जादों बे जानाय थासारिफ्राव क'अर्डिनेशन कमिटि अफ बिटिआर अर्गेनाइजेशना माबायदियै खामानि मावनानै जोंनि गेजेराव जाहाथे जायफोर दायनिगिरि दङ जायफोर कालप्रिट दङ गुबुन गुबुन हारियाव गाज्रि मानसि थायो बे गाज्रि मानसिफोरा जाहाथे समाजखौ गाज्रि खालामनो हाया आरो दायनिगिरिया साजा मोनो आरो जाय भिक्टिम परियाल बिसोर जाहाथे जास्टिस मोनो बेनि थाखाय जोङो खौसेयै खामानि मावलांनो थाखाय जोङो सावरायबाय आरो जोंनि दिनैनि सावरायनाया जथेस्थ' ओंथि गोनां फिथाइ गोनां जादों आरो गोबां माखासे बिथिंनि जिखिनि सलुसन नांगौ मोनसे बिथिङा जाबाय जे कमिउनिटिनि गेजेराव माहारियारि फरायसा आफाद हिसाबै जोंनि इउनिटि जोंनि ब्रादारहुड जोंनि हारमनि आरो पिस बे हा हुनि बिथिङाव सिगाङाव लेन्ड मेला खालामबाय बेयाव ट्राइबेलानो जा गुबुन हारियानो जा गुबुन गुबुन कमिउनिटियानो जा आरो दायो बसुन्धरा आसनि बायदि बैसोमुथि आसनि बेयाव हाबा मावगासिनो दङ टटेल जिखिनि अनलाइन एप्लिकेसन बिनि 60-70% रिजल्भ खालामबाय आरो अफलाइन 1,43,000 परियालनो लेन्डनि माने जिखिनि जेंना दंमोन बिनि सलुसन खालामनाय जाबाय होननानै बिथांमोना होदों दा बयबो हारिया बे बर'आनो जा बे कच राजबंसियानो जा आदिबासि सावतालानो जा बा माइनरिटि कमिउनिटियानो जा बा गरखायानो जा बिथांमोना एप्लिकेसन माने फाइल खालामनांगौ आरो बे अनलाइन एप्लिकेसननि सायाव समाधान दिहुननायनि हाबाफारिखौ बिटिआर काउन्सिला मावगासिनो दङ
बेलेन ब्लकनि जि एरिया बेलेन ब्लक मेटार हिसाबै थांगोन पिजिआर भिजिआर फरेस्ट जिखिनि मेटार दङ बेखौ बे हिसाबैनो नायनाय जागोन आरो जिखिनि जेनेरेल एरिया दङ बेयाव जाय जेरै जि जनगोष्ठीया लेन्ड राइट मोननांगौ बे हिसाबैनो मोनगोन दा बेयाव खुनु जाहाथे रावनिबो अधिकारा खर्ब जाया रावनिबो जाहाथे जिखिनि राइट्स बे राइट्सआ जाहाथे माने बेयाव डिसक्रिमिनेट जाया बे बिथिंखौ इकुवेल नायनानैसो जाय जेरै जि बिथिङाव जास्टिस आरो न्याय मोननांगौ सुबिदा मोननांगौ बेखौ होनाय जागोन दा बेखायनो बेयाव गिनो गोनां बा बेयाव खहा जानो गोनां जेबो गैया आरो बेखौ जोङो गासै आयेननि प्रक्रियाखौ बुजिनानै सरकारा दिनै मावबाय थादों बे मावनाय खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरो जोंनि दाबिया जाबाय जे जि एरियायाव जि हानि जेंना दङ बेलेन ब्लक फरेस्ट पिजिआर भिजिआर बा प्रटेक्टेड क्लासनि जिखिनि स्टेटास दङ बा नन प्रटेक्टेड बा नन बेलेन ब्लक एरियायाव जेनेरेल मानसिफोरा जिखिनि राइट्स एन्ड प्रिभिलेज मोननांगौ बेखौ होनांगौनि थाखाय दिनै बेयाव टन्न टन्न खोथाफोरखौ स्पष्टयै रायलायनाय जाबाय आरो जथेस्थ' जोंनि बाहागो लागिरिफ्रा बे खोथाफोरखौ मिथिनानै गोजोननाय मोनदों आरो थारैनो उनाव आरोबाव बेबायदि जेंनाखौ जोङो मोजाङै समाधान खालामलांनो हागोन होननानै जों मिजिंथियो गोजोन्थों नांगौ आरो गोबां आफादफोरनियाव बिटिआर काउन्सिलनि फारसे बिथांमोननि ग्रिभेन्सेस आरो डिमान्ड्स दंमोन बै हा हुनि जेंना स्कलारशिपनि माखासे मेटार बा गुबुन गुबुन जिखिनि माने कमिउनिटिफोरा जिखिनि भबन बा बे जिखिनि बिथांमोननि जौगानायनि बिथिं बे बिथिंफोरखौ लानानै बिटिआरनि चिफ बिथाङा गावनि बिथिंनिफ्राय खेंफोरथि होदों आरो मा स्टुडेन्ट रिलेटेड मा एजेन्डा लादों जेनेबा मिशन सुपार 50नि बाथ्रा मेडिकेल इन्जिनियारिं सिभिल सार्भिस बिनि अनगायैबो माखासे स्कलारशिपनि इनिसिएटिभ दा टेट टिचार एपइन्टमेन्ट जाबाय थादों बे बिथिङाव गोबां माखासे कमप्लेन अभियोगफोर फैदों ग्रिभेन्सेसफोर फैदों बे बिथिंखौ रोखा रोखायै बिथांमोना फोरमायदों आरो मिजिंथियो जाहाथे नैबे जि इनिसिएटिभआ जोंनि ओनसोलखौ बिटिआरखौ स्पिडि माने मोनसे डेभेलपमेन्टजों लोगोसे बिटिआरआव थानाय गासै 22टा जाति जनगोष्ठीनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंखौ मजबुत खालामगोन आरो फैबाय थानाय समाव सिसि बिटिआर अर्गेनाइजेसना जोङो बिदा फंबाय ब्रादारहुड मोनसे रिलेशनशिपनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बिग ब्रादार हिसाबै जोङो आवगायलांगोन खामानि मावलांगोन बेखिनियानो दिनैनि सावरायनायनि गुबै माने एजेन्डाया টাইমটো মাইণ্ড কৰি পেলাই নহয় টাইমটোতো চবে চাব লাগে ইচ্ছা কৰোঁ ময়ো দিনটো কৰি থাকিব পাৰোঁ এটা যদি ডিজাইন কৰে যে কোনোবা 5টা এজেণ্ডাৰ ওপৰত বা 7টা এজেণ্ডাৰ ওপৰত আমি লোৱা যাব ডিজাইন কৰি পেলাই খুব ভালকৈ ইউথ পাৰ্লামেণ্ট এটা এইটো বেলেগৰ কাৰণে নহয় নিজৰ কাৰণে আজি আমি ঘৰৰ কথা আৰু এইখিনি কাৰো সমস্যাটো আজি এইটল হ'ল আৰু এইটো সলভ হ'ব পৰা প্ৰব্লেম হয়নে নহয় সংবিধানে কি কয় আইনে কি কয় এই কথাবিলাক অলপ আলোচনা কৰা নাই বেয়া নাপাব মই 5টা সংগঠন 5-6টামান সংগঠনক প্ৰুভ কৰিলোঁ মানে ডাইৰেক্ট মতাত আহিছে কৈছে যে ছাৰ মাটি পোৱা নাই মই কৈছোঁ একদম স্পেচিফিকেলি কোনটো চাৰ্কুলত পোৱা নাই কোনটো গাঁৱত পোৱা নাই কোন ব্যক্তিয়ে পোৱা নাই কিয় পোৱা নাই মোক কিবা এটা ডকুমেণ্ট দিয়ক দিব পাৰোঁ তো এতিয়া এইটো সঁচা কথা